हाय लोगोफोर जुबिन गार्ड उद्यान बानायबाय थादों आरोना जोंनि खाथियावनो थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो बिबार बायदिसिना साजायगासिनो आरोना जुबिन गार्डनि फट' सट' होनानै थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। नैबे जाहैबाय गेट नैबे गेट आरोना नै बिराद मोजांनो बानायबाय थादों आरोना साजायदों बैथिंजा बिबार बायदिसिना साजायदों आरो फट' सट' दङ। साखि लगायगोन आरोहाय नै बिराद मोजां साजायदों बिराद मोजां नुखादों आरोना जुबिन गार्डनि बार्थडे पार्टिमोन आरो जुबिन उद्यान बानायगोनहाय। बिबार साजायबाय थादों आरो बिबार साजायबाय थादों मोजां मोजां बिबार साजायबाय थादों बिराद मोजां बानायखादों आरोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नुबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आं बेखिनियाव दोनसै बाय।